खुलुमबाय दिनै नोंथांमोननि थाखाय आं चिकेन पकरानि रेसिपि लानानै फैदो बिदिब्ला चिकेनखौ मेरिनेट खालामनानै लानोसै। नै जोङो दाउ बेदर लादों एसे, हाइजें देनानै सामुससे, सामब्राम गुफुर सामुससे, जिरा देनानै लादों सामुससे, संख्रै नांजासे, बानलु गोथां नांगौ जखानि बेबो, नारेंनि बिदै एसे सामुसनैनि जखा, पुदिना बिलाइ एसे, नोरसिं बिलाइ बेबो एसे, हालदै पाउडार सामुससे, दाउदै दैसे, गाइखेर दाखा, कर्नफ्लावार सामुससे, कर्नफ्लावारा सामुससेबाव नै सामुसनै होबाय आं। नोंथाङा नोंथांनि चिकेना बेसेबां बिनि हिसाबै लाबानो जाबाय। मिट मसला सामुससे, गरम मसला सामुससे, बानलु पाउडार सामुससे, थाव सामुससे होगोन जोङो। ओमफ्राय मेरिनेट खालामना लानोसै मोजाङैनो। मेरिनेट खालामखांनायनि उनावहाय 15 मिनिट फ्रिजाव दोननोसै, बिनि उनाव थावाव एवनोसै। लगायखांबाय नै 15 मिनिट उनाव फैफिनसै, 15 मिनिट जाबाय नै जों दायो गेस अन खालामसै। गेस अन खालामबाय नै, सारायाबो दुंबाय, दाना थाव होनोसै, रिफाइन थाव। थावा दुंबाय नै जोंहा, दायो जोङो चिकेनखौ होनोसै। हाइ फ्लेमाव लादों जोङो। बेलथायनानै होनोसै, हाइ फ्लेमाव होनब्ला हाफ फ्राइ खालामनानै लागोन जोङो फार्स्टआव। दिहुनना दोनसै नै जोङो दा। दायो जोङो नैबे फार्स्ट बोखांनायखौ ल' फ्लेमाव खेबसे फ्राइ खालामबावगोन। पारफेक्ट जाबाय नै दायो, पकराया रेडि जाबाय। नै आंनि चिकेन पकराया रेडि जाबाय, टेस्टि याम्मी चिकेन पकराया। बेसेबां मोजां जादों नायलाय, वाव। नै आं जानोसै ससजों लगायनानै। जा गोथावखा। रेस्टुरेन्ट बायदिसो। नोंथांमोना आंनि रेसिपिखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बिदिब्ला उननि भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन। बाय।